Ayo, dah homne. Ayo. Neng mak. Jadi Dhanteras di Malak. Mayrung runai sainसै. नै अजन बाराद्रायबाय. माइरं नायदों बेखौनो. अबे? राजाफोर जाग्रा नामा? राजश्री. माइरं रुनाय लांसै. किमान? 55 केजि. बिदिनो लाखायो बाबा? नै लोगोफोर आङो क्लासावसो थांनो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय दिनैथ' क्लासबो गैया जाहैबाय ओमफ्राय दा प्रग्राम दं आरोना बे प्रग्रामनि थाखायनो क्लासबो जाखानाय नङा बेखायनो आंहा गोजानथिं थांबा लस जायोना दा बेखायनो नै सेरफांगुरियाव हाबनानैहाय मैगं बाजारसो खालामबाय नै मा लाखो नोंथांमोनजोंबो दा शेयार खालामहैगोन आङो ओमफ्राय दिनैथ' धनतेरास नोंथांमोनहा मा बायदि खिन्थाहरबानो जाबाय दे आं दा देखायहैगोन मा लादों नै खालामनानै नै गाखोफैफिनबाय आङो ओमफ्राय नै दा क्लासाव थांनो थाखाय लाखाजोब्बायमोन आरोना आङो टिफिन माने जायाखैनोमोन माने जागोन होननानैहाय ओमफ्राय नै बेयावहाय चिया सिड्स लाखालायबायमोन बेयाव जाग्रा दङ माने आङो फुङाव जेबो जायाखै नालाय ओमफ्राय बे जाग्राखौ लादों आरोना दा नै आङो न'आव थांफिननोसो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय दा प्रग्राम जानो नागिरदों नालाय साहित्य एकाडेमि प्रग्राम दङ बेयावहाय गथ'फ्रा बे प्रग्रामाव थाजोबनांगोन आरोना क्लास जानाय नङा एक्सुवेलि जोंबो थांनांगौमोन ओमफ्रायहाय दा माने आं थांबाबोथ' क्लासआनो गैखाया नालाय बेखायनो आङो ओइ थांलादां होननानै सानबाय आरो दा क्लास गैयाबाबो ओरैनो लस जायो थांनाया ओरैनोबा बे मा होनो माबाबाथाय नै माबायाथ' मासाथ' जोबसै जाबायना मास जोबसैबाथाय माने फैसायानो थायो जाखायो आरोना खुनुरुखुम गारि भारा माने बिराद थाङोना गारि भारायानो थांलाय फैलाय 250-300 बेबायदि जाखायो माने विंगारावथ' 100 जाखाबाय ओमफ्रायहाय थांनायनि 100 फैनायनि 100 आरोबाव मा होनो आरो टट'आखौ बावनांगौ जायो आरो हयबा थांबावदोल' बाजाराव थांबावदोल' हयबा आरो बिदिनो 250-300 थांखायो आरोना थ' थाहैनायानो जाया आंना लास्टसिमावहाय आरो फिसालाखौ मालाबा दख'ना लांबावदोल' गैला आरोना लासिम लांदां जाहैखायो लास्टसिमावहाय दा नै माबायाबो मासाबो जोबहां जाबाय नालाय दा गैला आरोना थांनोबो आङो माने लांदां जानानै थाखायो बेबायदि ओमफ्राय दा होमबा लोगोफोर आङो नै न'आवसो थांफिननोसै दिनै क्लास गैयैखाय न'आव बोरायफिनसै आङो जिनिसफोर लाबाय मैगं आरि लाबाय ओमफ्रायहाय माइरं रुनाय जानोसै आङो थारमाने एसे आङो सानदों आरोना आङो दा माने बिराद आनहेल्दि बुस्थु जालागासिनो माने गोदै सोदै बायदिसिना जालागासिनो ओंखायनो बे माबा खालामसै आङो मेनटेन खालामफिनसै मोजाङैनो साननानैहाय दिनैहाय माने माबा जानो सानदों आरोना ओरैनोथ' स्ट्रिक्ट डाइटआव थायोबा माने कार्बस बन्द' खालामोबा ओंखामखौ मोनजाया खिन्थु आङो एसे एनारजिनि थाखायहाय ओंखामखौ जागोन ओमफ्राय जाबाबो माने रुनायखौ जानोसै सानदों आरोना नै आङो थांफिननो ओंखारबाय ओंखारनायाथ' थांफिनसै मोनजों जोङो शेयार खालामलांनो हायो दा खालामलांबाय थानोसै न'आव थांग्रोसै आङो दा मा संनाय जानाय जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनै जोबजासिम आरोथ' दिनै धनतेरास ओमफ्राय धनतेरासनि थाखायहाय मानसिफ्राथ' मानियोआनो गोबाङानो मानियो नङा होमबा आजिखालि बर'फ्राबो मानिसै सिगाङाव मिथियाबो जानो हागौमोन खिन्थु आंबो बिदि मानिफेराखैमोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबा नुगोन मा खालामनाय जामारो होननानैहाय ओमफ्राय थाव सोयो बाबा सोयो थाव सोनानै लाग्रो दा थावआ बेसेबां जानानै दं पेट्रला 98 आयौ 100आनो जाहांखासै बयनाबोथ' आजिखालि न'आवहाय नै बाइकबाबो स्कुटिबाबो बांसिनानो बयहाबो थाखासै गारिबाबो बयहाबो थाखासै गारि थानाय माने सासे मानसि फिसिनानै लानायखासो मोनामदों खिया मोनामदोंनो आंबो जानोसै लाबोखादों जानोसै दुगा जाबाय नै मामिखौ नुनायखाय दुगा जाबाय नै औ बख'नानै जाफिननांसिगोन सफैबाय दा जानोसै थाइबें लादोंमोन आं नै जेबो माबायाखै ओमफ्रायहाय बेवहाय ओंख्रि दङ मोदुमफुल ओंख्रि ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय पनिर
पनीर ओमफ्राय मुदुमफुल ओंख्रि दं बेवहाय पनीर एवनायसोमोन ओरैनो एक्सट्रा ओमफ्राय ओंख्रिया नै फिसालानि ओंख्रिखामोन बेखौनो लाबाय ओमफ्राय नैबे थाइबें गोजा ओरैनो जेबो लगायाखैमोन आङो ओमफ्राय खिन्थु दा लगायनानै जानोसै न'आव थानायावहाय ओमफ्राय संख्रि लगायबा बोरैबा जायो नालाय दै गलाबायो नालाय ओंखायनो लगायाखैमोन आङो दा जानोसै होमबा जाग्रोनानै लानोसै बेखौहाय साफा खालामनानै संग्रोनानै लाखानोसै बेखौहाय दा जाखांबाय ब्रेकफास्ट खालामखांबाय नै दा संनायसै आरोना दा फिसाला गैथ'वा ओरै लानानै थांथ'दों बिबैयाहाय बायहेरायावहाय खाथियावनो ओमफ्राय दा संग्रोनानै लाखानोसै आङो दे होमबा नायलांबाय थादो आं मारै संगोन दे फ्राय जानोसै आरोना दा ओंख्रियाथ' फोरला लाबोखादों नालाय फोरलाखौ जानोसै ओमफ्राय नै बेखौहाय आङो जोंनि आन्थाल' बे सानैनि आन्थाल' आरोना डाइट खालामग्राफोरनि थारमाने दिनै आं निरामिस जायो नालाय बेदर जाया ना जाया जेबो ओमफ्राय दा मैखुनखौनो एवनानै जानोसै आरो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु ज' हरखानोसै नै दै मोजां सेबनानै माबा दादुदि फैलायबाय नोङो ओंख्रि संनायाव फैलायबाय र' संसं होनदों दे संसं दे बिदि जायो औ दोननोबावसो नै जादो जाया नै सफासो ओंख्रि संनाया ससे नै आइ संफैलायबाय ससेया आं दहाय एवना गालांनानै गैलालाय सफा बिदिल' आरोना माबे एसे बिदै गोरान खालामजोबसै ओंख्रि दंखायोना आंनिबाथ' आंहा सानबावदोंसोमोन फ्राम एवजानोसो थादोंसै होमबालाय खोबला मोनखाबाय ओमफ्राय नै ओंखाम संसै नै माइरं रुनायसो जोंहा बेखौहाय आं जागोन बिनानाव जागोन ओमफ्राय फिसाला जागोन साथामजों जागोन बेखौहाय जोंहा बेखौ जाहैबाय माइरं रुनाय माखासेफ्रा जायानो बाबायाथ' जानांगौ खिन्थु जाया जाहैदों बियो जानो थिनबाबो जाया सुगार गोनाङानो जासिगोन ना साथामजों जासिगोन सोर मनाबो ना मना आं बेलाय आबौना दंखायो एब्रानो दंखायो होमबालाय जाबायना जाबाय सानैनि बिदिनो नै बेबो जाबायहाय गासिबो होजोबखाबाय लोगोफोर आङो नै दा ओंखाम संनानै गारबोबाय ओमफ्राय फिसालायाबो बिमा दैजों दंथ'यो ओमफ्राय दा नै आङो दसेनि थाखाय जिरायथ'बाय आरोना माने नुजाथ'हैथ'वाखै आं दा नुजाबानो सिथाबनानै थाखायो आरो ओंखायनो ओमफ्रायहाय दामाने आङो नोंथांमोनजोंहाय मा होनना बुंनो नागिरदोंमोन दामाने एक्टिभ जानो हायाखै जाथारदों आङो एक्टिभआबो मानो जायाखै बिराद अलसिया जादों आङो अलसिया जानाय मोन्दों आरोना बेखायनो आङो दामाने भिडिअबो माने रेगुलार हगारथाराखै ओमफ्रायहाय बानाय मोन्दों ओरैनोथ' बिराद माबा माबि दंमोन हगारनांगौ ओमफ्राय बेफोरखौबो आं खालामनाय जायाखै दामाने इन्ट्रेस्ट जाथाराखै जेबो बेखायनो आङो नोंथांमोनजोंबो भिडिअ खालामनो गोसो जायाखै माने मेन्टेलि फिजिकेलि जा माबा उइक मोन्दोंलाय आङो ओमफ्रायहाय माने स्ट्रं जानो हायाखै ओमफ्राय स्ट्रं जानो हायिनि थाखायनो नोंथांमोनजोंबो माने भिडिअ लाबोनोबो आङो बानाय मोननानैनो लाबोनाय जायाखै दा दिनैहाय आङो एकदम दा माबाबाय जेला खुलिबाय जेला एक्टिभथ' थाखानांसिगोन नङा होमबा बेफोरबायदि साननानै आङो बानायखौ गारथारनानै दिनैनिफ्राय एसे एक्टिभ जाफिनसै साननानै थादों आरोना साननानै दङ माने एसे खालामफिननोसै आङो ट्राइ खालामफिननोसै नङाबा आरो बानायानो बाबाय थाबाथ' आरो बानाय बिदिनो जालांबाय थागोन माने ओरैबायदिबो जादों आङो दामाने मबाइलबो दांनोबो सम मोनखायाखै ओमफ्राय माखासे माबाफोरखौबो आङो भिडिअसफोरखौबो सरि दे आङो जायनिखौ बिदिनो नटिफिकेसन फैबाबो आङो नायनोनो मोननाय जायाखै आरोना
बेबायदि ओरैबायदि हालोदाव दङ थारमाने जेबो मबाइल थबाइलजों लिंक गैया जेबो नायनाय जाया जेबो मानाय जाया जेबो बिदिनो रिप्लाइबो हरनो हायाखै आङो ओमफ्रायहाय बेबायदि भिडिअसफोरबो नायनो हायाखै ओरैबायदि आङो उइकबो जानानै दङ थांलाय फैलायजों जेबो सम मोना ओमफ्राय माबाफोर मोनसे खामानिनि थाखाय आङो सम दिहुननो सानबाबो बे खामानिखौबो इम्परटेन्ट खामानिखौबो आं मावनो हायाखै बेनि थाखायनो आं बिराद गोसोखौनो स्रां मोना जादों आरोना बेखायनो आङो माने स्ट्रं जानो हाथाराखै मेन्टेलि माने आङो बे इम्परटेन्ट खामानिखौनो मावनो टाइम मोनाखैबा बे भिडिअ एडिटिंखौलाय बोरै खालामनो होननानै आं गोसोआनो जायाखै आरोना ओंखायनो नोंथांमोना जेलानाखिनिफ्राय होगोन सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय नायाबाथाय आं बायो भिउसानो फैखाया आङो हगारनो बायो आरोना खिन्थु बिदि नङा रेगुलार जानांगोन नङा होमबा आंबो ओमफ्राय एखमबा बिदिनो उइक जायो आरोना मेन्टेलि माने उइक जाबानो मा साननायफ्रा फैलाबाय थायो नालाय बेखायनो माने स्ट्रं जानानै थाथारसैलाय आरो सानलायबाय आङो एखमबा मालाबा साननायजों बायदिसिना उइक जानानै थायो बेबायदिनो साननायफोराहाय ओमफ्राय बिदियावहाय नोंथांमोनजोंबो आङो उइक जानानै बेबायदि जानानैहाय माने टेनसन फोरमायबाय थानानै मानानै बिदि आङो फैनो बायो आरोना आं जेरैबायदि मोजां मोनो माने टेनसन फ्रि थाना मोजां मोनो बेबायदि टेनसन फ्रियैनो नोंथांमोनजोंबो आङो फैनो लुबैयो आरोना बेखायनो टेनसन थानाय समावहाय आङो फैखायाखै नै जाफैलायबाय बिहा जाफैलायबाय बिहा जाफैलायबाय बे फैबाथाय जाखायो बे फैबाथाय जाखालालाय आरोना दा आङो जायो मा जायो नङा होमबा मा जायो बिमाफोरा मा जायो नै लोगोफोर बेलासिबाय ओमफ्राय डाइरेक्ट आङो भिडिअ लानो सम मोनलायबाय आरोना समखौ दिहुनलायबाय थारमाने दा नै दिनै धनतेरासनि माने माबा सावनो नागिरदों माने जेवारि सावनो नागिरदों दा जेवारिखौ सावग्रोनानै लानोसै आङो ओमफ्राय नोंथांमोनजों दहाय आङो बुंदोंमोन ना धनतेरासनि बयबोथ' सना गहेना बायोना आं दिनै मा बायखो नोंथांमोननो दा शेयार खालामगोन दे र' बेखौ सावग्रोनानै लानोसै औ दे औ नम' होनसै ना जेवारि सावनायावहाय बेबायदि सलायखौ गंनै लानानै सावनांगौ होननानै दाख्लैहाय सासे आगैया खिन्थाहरदोंमोन आंबो मिन्थियामोन ओमफ्राय नै दिनैहाय बेबायदिनो सावबाय आङो सलायखौ गंनै लानांगौनो नायनि आयो नायसै ओंखाम जाखांबाय खिथालाय औ नै लोगोफोर दा मावखां आरिखां खामानिखौहाय ओमफ्राय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नागिरदोंमोन ना दिनै धनतेरासनि मा लाखो होननानैहाय ओमफ्राय गोबाङानो फालियो नङा होमबा जोंनि गेजेरावबो ओमफ्राय खायसेया फालिया आंबो मोनथिफेरामोन माने थाल लाफेरामोन आरोना बेबायदि ओमफ्रायहाय दा सानदोंमोन आरोना सिगाङावथ' सानदोंमोन आयौ जा एम्फौ फैबाय नै बेयावहाय जेनेबा सिगाङावथ' सानदोंमोन आङो माने माबा मोनसे फिसाबाबो लानानै दोनगोन जुवेलारि होननानैहाय ओमफ्राय दा नै माबायाथ' मास जोबहांसो ओरैया गैया आरोना गरसेबो ओंखायनो दा मा लाखो नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों नै जोंना बेखौनो बायदों हासिब ओमफ्राय संख्रिसो दा बेनो आरोना दिनैहाय धनतेरासनि थाखाय जोंना बायनायाहाय हासिबजों संख्रिजोंसो बायदों बेबायदि बायबाबो जायोनो मानसिफ्रा बुङो नालाय ओमफ्राय बेखौनो बायबाय आरोना खिन्थु जोंहा बेबायदि फालिफेरामोन ओमफ्रायहाय एबारसो बेबायदि खालामफेरनाय जाबाय सानदोंमोनबो माबा मोनसे लानो होननानैहाय खिन्थु हायासै आरोना दा बेखिनिखौनो लाखिनानै दोननाय जाबाय बिमा लक्ष्मीनि मुङावहाय दिनैहाय होमबा नोंथांमोना मा लाखो सोर फालिखो बेखौहाय नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सननि गेजेरजोंहाय होमबा लोगोफोर आङो दामानि एक्टिभ जाथाराखैमोन ओमफ्रायहाय मेरला माखासे माबाफोरबो दंमोन नालाय टेनसनफोरबो ओमफ्राय बेनि थाखायनो एक्टिभ जानो हायाखै आरोना ओमफ्राय दा होमबा आङो लासैबाबो एक्टिभ जालांसै सानबाय नायलांबाय थादों नोंथांमोनाबो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय थेंक इउ फर वाचिं